गिबियावनो बासायगिरि फोरबो जिसु ख्रिस्टखौ हामबाय होनदों। नैथियाव आंनि बे इउट्युब चेनेलाव दिनैनि बे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोमखौबो बरायहरबाय। आङो दिनै मोनसे गोदान टपिक लानानै फैदों। बेयो जाबाय पाप। पापआ माखौ बुङो आरो जों पापनिफ्राय माबायदि गनायखौ मोनगोन, बे बाथ्राखौ सासे बिनानावा आंखौ कमेन्टआव सोंहरदों। माबायदि जोङो पापनिफ्राय गनायनि राहाखौ मोनगोन। आङो दिनै बे बिनानावनि कुइसननि एन्सारखौ लानानै फैदों। पापआ माखौ बुङो? पापआनो जादों इसोरखौ मानिनायनिफ्राय गोजान जानाय आरो इसोरनि बोसोनखौ नेवसिनाय। जेनेसिस चैप्टार 2 नि 17 जोङो नायोबा मोननो हायो। बेवहाय इसोरजों सोरजि जाजेननाय आदम आरो हावाया इसोरनि बोसोनखौ नेवसिदोंमोन। बेबायदिनो सासे मानसिजों संसाराव पापआ हाबबाय। जोङो जेनेसिस चैप्टार 3 नि 6 जोङो नायोबा मोननो हायो। अब्ला हिनजावा बे बिफांनि बिथाइया गाहाम आरो नायनोबो लुबैथावथाव आरो आखल होग्रा जाथावथाव नुनायखाय बियो बिखौ खानानै जादों आरो गावनि फिसायनोबो होदों। अब्ला जों बेयाव मोननो हाबाय सासे मानसिनि गेजेरजोंनो संसाराव पापआ हाबबाय। रमान्स चैप्टार 5 नि 12 जोङो नायोबा मोननो हायो। बेबायदिनो सासे मानसिजोंनो संसाराव पापआ हाबबाय आरो बिनि पापआनो लोगोसे थैनायखौ लाबोबाय आरो बेबायदिनो गासै सुबुं माहारिनि सायाव थैनाया हाबबाय, मानोना बयबो मानसिफ्रा पाप मावबाय। बिदिबा जों खोनाबाय दिनै सासे मानसिनि पापनि गेजेरजोंनो दिनै संसाराव पापआ हाबबाय आरो गासैबो जोङो बे पापनि खामानिखौ जोङो मावबाय। मोजां खामानि मावनो मिथिनानैबो मावैयाबो पाप। जेम्स चैप्टार 4 नि 17 जोङो मोननो हायो। मानसिनि गोसोनि साननायानो बयनिसाय गाज्रिसिन आरो पाप। जेनेसिस चैप्टार 6 नि 5 जोङो मोननो हादों। प्रभाब्स चैप्टार 24 नि 9 जोङो मोनो, मूर्खफोरनि मावनो साननाय मानियानो गासैबो पाप। बिमानि गोरबोआवनो जोङो पापजों जोनोम जायो। साम्स नाम्बार 51 नि 5। आङो पापआवनो जोनोम जादों आरो पापआवनो आंनि बिमाया गोरबोआव आंखौ उजिहोदों। गासै पापआनो इसोरनि बेरेखा जायो। जों बेखौ नायनि जेनेसिस चैप्टार 39 7 निफ्राय 9। जोङो बेवहाय जसेफनि सोमोन्दै नायोबा मोनो, जाय जसेफआ मिसर देशआव गावनि बिदाफोरजों फानहरजादोंमोन। मिसर देशनि फाराव राजाया बेखौ मोनसे समाव गावनि खुगानि जानाय आदारखौल' फाराव राजाया लानानै गासै मिसर देशनि इख्तियारखौ जसेफनो होदोंमोन। जसेफआ जोबोद नायनो मोजां आरो महर गोसा लाइमोन जोहोलावमोन। बिखौ मिसरनि फाराव राजानि बिसिया जोबोद गोसो थोदोंमन आरो बिनि सायाव जेब्लायबो फारावनि बिसिया गाज्रि नोजोर दङमोन। सानसेखालि जसेफआ न' सिङाव हाबनायाव फारावनि बिसिया बेखौ बामख्रबहैदों, नोङो आंजों उन्दुफानो फै। अब्ला जसेफआ बुंदों, थोद बिदि नङा, आंनो गिरिया गासै इख्तियारखौ होदों, नाथाय नोंखौल' बिनि हिनजाव जानायखाय आंखौ दांनो होआखै। आङो बेबायदि पापखौ मावनो हानाय नङा। अब्ला पापआ गुबुन गुबुन रोखोमनि। दिनै जिनाहारि खालामनाया पाप, बेखौ जोङो मिथिनो हादों। जाय जसेफआ दिनै बे अपराधनिफ्राय गावखौ रैखाथि होदोंमोन आरो गावनि धार्मिकताखौ लाखिदोंमोन। पापआ बायदिसिना रोखोमनि, बेबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि पाप थायो। जाय बिनानावा दिनै बे बाथ्राखौ सोंहरदोंमोन बेखौ मोजाङै खोनासंनानै लादो। मार्क चैप्टार 7 नि 21 निफ्राय 23 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो। लुबैनाय, खावनाय, मानसि सिथारनाय, जिनाहारि खालामनाय, मेगन सानाय, दुस्थ मावनाय, थगायनाय, गाज्रि मावनाय, मालायनि गाज्रि मुं सुनाय, दुगा जानाय, साननाय गैयै। आरो 23 सिरियाव जोङो नायोबा मोननो हायो, बेफोर गाज्रि आरो इनाय मावनायफ्रानो गासैबो पाप। मेथ्यु चैप्टार 15 नि 19 जोङो नायोबा मोननो हायो। मानोना जेसेबां गाज्रि साननायफोर बियो गोरबोनिफ्राय एबा गोसो सिंनिफ्राय ओंखारबोयो, बे मानसिनि गोसो सिङाव साननायफ्रा गासैबो पाप। बे गोसो सिङाव ओरैबायदि सानो, जिनाहारि खालामहोयो, सिखाव खावहोयो, मानसि सिथारहोयो आरो बेबायदिनो गुबुननि मोजांखौ नायनो हाया। गुबुन गुबुन बेबायदिनो मानसिनि गोसो सिंनिफ्राय गासै गाज्रिफोरा बेरखांबोयो।
बिनिखायनो बुंदों 1 Corinthians chapter 6 नि 10 फेग्लुंग्राफोर, मानसि सिथारग्राफोर, जिनाहारि खालामग्राफोर, निन्दिग्राफोर, गुबुननि मुं सुग्राफोर, बिसोरनि रावबो इसोरनि रायजोखौ आवग्रिनो मोननाय नङा। पापनि फिथाइया थैनाय। रमान्स चैप्टार 6 नि 23 आव बुंदों पापनि फिथाइया थैनाय। पापनि फिथाइया गोजोननाय गैयै। साम्स 38 नाम्बारनि 3 आव बुंदों नोङो बोराबनायखाय आंनि मोदोमा एसेबो खोरोंनो हालिया आरो आंनि पापनि जुनै आंनि बेगेङाव एसेबो गोजोननाय गैलिया। पापनि फिथाइया गोजोननायनि उल्था। जेरेमिया चैप्टार 8 नि 18 आव बुंदों जोङो सान्थिनि थाखाय लामा नायदोंमोन नाथाय सान्थिया फैया। जोङो सोखाजानो थाखाय नेनानै दङमोन नाथाय जोङो सोखाजानायखौ मोनाखै। जोंनियाव मोजाङा फैया एबा सान्थियानो फैया। अब्ला जों मिथिबाय पापनि फिथाइया आइखां बायखां, गोजोननाय गैयै आरो सान्थि गैयै। पापनि सोमोन्दै जोङो मिथिनो मोनबाय। जेब्ला मानसिया अपराध मावो अब्ला जोङो इसोरनि नुनायाव जोङो मुगैजानाय एबा दुसि जानाय। जों आइजाया चैप्टार 59 1 निफ्राय 2 आव जोङो नायोबा मोननो हायो इसोरा जोंनि बिनायफोरखौ खोनासङा। नाय फोरबोनि आखाया गुसुं नङा जे बियो बेजों मोनहानो हाया, बिनि खोमाया थसा नङा जे बियो बेजों खोनानो हाया। आन्थाय नोंसोरनि मावनाय पापफ्रासो नोंसोरखौ बिनिफ्राय गोजान खालामबाय। पापनि फिथाइया नोरोगाव। मेथ्यु चैप्टार 25 नि 41 आव बुंदों अ इसोरजों सावहोजानायफोर नोंसोरो आंनिफ्राय गोजान जा, सैतान आरो बिनि आरफफोरनि थामथिम खालामखानाय अराव थां। अब्ला जों मिथिबाय दिनै पाप मावग्रा साफ्रोमबो बेबायदि नोरोगाव जोङो थानो गोनां जागोन आरो जोङो नोरोगाव सैसोनो गोनां जागोन। पापनिफ्राय जों माबायदि गनायखौ मोनगोन बे बाथ्राखौ सासे बिनानावा सोंदों। बिनि एन्सारखौ आङो दायो नैथियाव होनो लादों। जों पापनिफ्राय गनायनि राहाखौ जिसु ख्रिस्टनि थैजोंल' जोङो मोननो हायो। गनायनि राहाया रमान्स चैप्टार 3 नि 25-26 आव जोङो मोनो। आं बेखौ मोजाङै फरायनानै होनि। इसोरा ख्रिस्टखौ दान होबाय आरो बिनि थैजों बे जाबाय बिनि बलि होनायजों बिखौ फोथायग्राफ्रा पापनिफ्राय निमाहा मोनो। जिसुखौ फोथायग्रा साफ्रोमबो धोरोमिया खालामजागोन। जों मिथिबाय पापनिफ्राय गनायनि राहाया जिसु ख्रिस्टनि थैजोंल'। जायहा जिसुखौ फोथायो बियो गावनि गोथार थैजों बिसोरखौ धोरोमिया खालामो। जिसु ख्रिस्टखौ धोरोमिया होननानै नाजावनायानो गनायनि राहा। जन चैप्टार 3 नि 16 आव बुंदों मानोना इसोरा संसारखौ इसिग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसा हौवाखौ जोंनो ओरैनो होबाय, बिखौ जाया फोथायगोन बियो आद्रि जाथारनाय नङा, आन्थाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। पापनिफ्राय गनायनि राहा पासनि कर्म 2:38 पदआव जोङो नायोबा मोननो हायो। पितरा बिसोरखौ होनदों नोंसोर साफ्रोमबो गाव गावनि पापफोरनिफ्राय गोसो फाफिन आरो जिसु ख्रिस्टनि मुङै बाप्तिस्मा ला, अब्लानो नोंसोरनि पापफ्रा निमाहा होजागोन आरो नोंसोरो गोथार जिउजों साफ्रोमबो सुफुंजागोन। पासनि कर्म 16:25 निफ्राय 31 पदआव जोङो नायोबा मोननो हायो जों माबायदि बासायजागोन जों बेखौ मोजाङै मोननो हायो। जेब्ला सिलियास आरो पौला जिसु ख्रिस्टनि गाहाम रादाबखौ फोसावदोंमोन अब्ला बे समाव बिसोरखौ जोबथेसालियाव जोबनानै दोनदोंमोन आरो गोगोम जिनज्रिजों खानानै बिसोरखौ जोबथेसालियाव दोनदोंमोन आरो जेल दारगाखौ बुंदोंमोन बिसोरखौ मोजाङै डिउटि हो एबा नेबाय था। बे समाव सिलियास आरो पौला जोबथेसालियाव गोबारै बिसोरो आरज खालामदों। जेब्ला बिसोरो आरज खालामदों अब्ला जोबथेसालि सिङाव थानाय गुबुन गुबुनफ्राबो बिसोरनि आरजखौ खोनासंदों। बे आरज खालामनाय हराव बांग्रि मावदों आरो बांग्रि मावनानै बिसोरखौ खानाय जिनज्रिफ्रा जदों आरो गासै दरजानि साबिफोरा गेवजोबदों। जेब्ला सिरि मोननानै जेल दारगाया नायो जोबथेसालिनि दरजाफ्रा गेवजोबनाय, बियो गिख्रंनानै थुंग्रिजों गावखौ फोजोबनानै लानो हास्थायदोंमोन। बे समाव पौला बुंबाय अ नोंथां जोङो बेयावनो दङ, नोङो गावखौ नस्थ' दाख्लाम। जेब्ला पौला बे बाथ्राखौ बुंदोंमोन अब्ला जेल दारगाया अर बिहरनानै थोर थोर मावनायजों
सिलियास आरो पलनि आथिं गुदियाव आन्थु खरायदों। जोङो 30 सिरियाव नायनि बे जेलदारगाया मा बुंदोंमोन। जेलदारगाया बिसोरखौ बाहेराव लेंहरनानै बुंदोंमोन, "अ गुरुफोर, बासाय जानायखौ मोननो थाखाय आं दा मा खालामनांगौ?" अब्ला पल आरो सिलियासआ बुंदों, "फोरबो जिसुखौ फोथाय, अब्ला नों आरो नोंनि नखरा बासाय जागोन।" जोङो बे बायख'नि गेजेरजों मिथिनो हाबाय, जोङो बासाय जानायखौ जिसुजोंल' मोननो हायो। जोङो पासनि कर्म 4 अध्याय 12 पदआव नायोब्ला मोननो हायो। पापनिफ्राय गनायखौ बिजोंल' मोननो हायो। बेखौ नागारनानै पापखौ उद्रायनो हाग्रा संसाराव आरो गुबुन मुं गैबावला। 1 जन चेप्टार 1 नि 9आव जोङो नायोब्ला मोननो हायो, जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला इसोरा गावनि जबानखौ लाखिगोन आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय फोथारगोन। इसोरा जोंखौ सिमान लानायखौ हास्थायो। जोङो पाप मावोब्ला जोंनियाव गोसो फाबफिननाय आरो गोसो गाबनाया जोंनाव जाथारनांगोन। बेखौ आङो सिगांनि मोनसे भिडिअआव बुंलांखाबाय, उनदाहा। जों माबायदि उनदाहा खालामनांगौ बेखौ बेयाव नायफिनदो। इसोरा जोंनि सिमान लानायखौ नागिरो। लिभि पुस्तक लिभिटिकास चेप्टार 5 नि 5आव बुंदों, सोरबाया पाप मावोब्ला बियो सिमान लाथारनांगोन। आरोबाव बुंदों, प्रभाब्स चेप्टार 28 नि 13आव बुंदों, नोङो पापखौ दोनखोमानानै माब्लाबाबो जौगानो हानाय नङा। नोङो बेफोरखौ नागारदो आरो गावखौ इसोरनो गथायदो आरो सिमान लादो। आरो 14 सिरियाव बुंदों, नोङो गावनि गोसोखौ गोरा खालामोब्ला आरो सिमान लायाब्ला नोङो फोरबोनिफ्राय अनखांजानायखौ मोननाय नङा। जेब्ला जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लायो, अब्ला इसोरा मेगन खेवनानै नायो आरो जोंखौ गासै अधोरोमियानिफ्राय निमाहा होनानै जोंखौ सोखायो। साम्स नाम्बार 32 नि 5आव जोङो नायोबा मोनो। बे बाथ्राखौ आङो उनदाहा खालामनायनि सोमोन्दै आं मोजाङै बुंखाबाय। बेखौ नोंथांमोना सिगांनि भिडिअआव थांनानै नायहैदो। आङो पापआ माखौ बुङो आरो माबायदि पापनिफ्राय जों गनायनि राहाखौ मोनगोन, बे बाथ्राखौ आङो गोलाव बुंनो सानाखै। मानो होनोबा आङो सिगांनि भिडिअफोराव पापनि सोमोन्दै गोबां बुंखाबाय। दिनै आङो आंनि बे बिनानावनि कुइसनखौ लानानै बे गुसुंखौ बुंनानै बेसेयावनो आङो दोनथ'बाय। एसेनोसै, गोजोन्थों।